जोंनि दावहाया पाकिस्तानी रौनियाफोरनि बेरेखायै नङा नाथाय उदखारिफोरनि बेरेखा थेवब्लाबो पाकिस्तानी रौनियाफोरा उदखारिफोरखौ मदद होदोंमोन बे बाथ्राखौ बुंदों एयार मार्शल ए.के. भारतीया एयार मार्शल ए.के. भारतीया बुंदों दि पाकिस्तानाव जानाय जायखिजाया खहानि थाखाय पाकिस्तानी रौनियायाल' दायनिगिरि पाकिस्ताना उदखारिफोरखौ हेफाजाब होनाया गाहाम होनना सानदोंमोन समबाराव ऑपरेशन सिंदूरनि सोमोन्दै रौनियाफोरा फिन खेबसेबाव खौरां बिजोङाव बिबुंथि होदों। दोस्तों, हमारी लड़ाई आतंकवाद और आतंकवादियों के खिलाफ थी, इसलिए 7 मई को हमने केवल आतंकवादी ठिकानों पर ही हमला किया था। पर अफसोस इस बात का है कि पाकिस्तानी सेना ने आतंकवादियों का साथ देना उचित समझा और इस लड़ाई को अपनी लड़ाई बना ली। इस परिस्थिति में हमारी जवाबी कार्यवाही अत्यंत आवश्यक थी और इसमें उनका जो भी नुकसान हुआ वे खुद इसके लिए जिम्मेदार हैं। वाइस एडमिरल ए.एन. प्रमोद, मेजर जनरल ए.एस. शारदा, एयार मार्शल ए.के. भारती आरो लेफ्टिनेन्ट जनरल राजीव घईआ जयै खौरां बिजोङाव बिबुंथि होदोंमोन। एयार मार्शल ए.के. भारतीया फोरमायदों दि जोंनि दावहाया उदखारिफोरनि बेरेखायै जायनि थाखाय जों जुनियायै उदखारिफोरनि थाग्रा खुलिफोरखौ नोजोर होदोंमोन। एयार मार्शल ए.के. भारतीया पाकिस्तानखौ थांखिनानै बुंदों दि पाकिस्तानाव जानाय जायखिजाया खहानि थाखाय पाकिस्तानी रौनियायाल' दायनिगिरि पाकिस्ताना उदखारिफोरखौ हेफाजाब होनायखौ गाहाम सानदोंमोन बेनि थाखायनो पाकिस्तानी रौनियाफोरा दावहा खालामदों। भारतआ दावहा नांनायाव पाकिस्ताननि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदोंमोन। पाकिस्तानाव जायखिजाया खहा जानाया बिसोरनि गोरोन्थिनि थाखायसो जादों। एयार मार्शल ए.के. भारतीया बुंदों जोंनि दावहाया उदखारि आरो उदखारिफोरनि बेरेखामोन बेनिखायनो जों 7 मेआव उदखारि थाग्रा थावनिफोरखौल' नोजोर होदोंमोन। दुखुनांथावा बेनोदि पाकिस्तानी रौनियाफोरा बे दावहाखौ गावसोरनि खालामनानै लादोंमोन बे थासारियाव जोंनि गोख्रै फिनजाथाय होनाया जोबोद गोनांथारमोन। बेजों लोगोसेनो जोंनि रौनिया गोहोखौ मुंख'नानै बिथाङा बुंदों दि जोंनि अख्रां रैखाथि खान्थिया हादरनि थाखाय मोनसे इन्जुर बायदि गसंना दंमोन आरो सुथुरनि थाखाय बेखौ सिफायनाया जाथावना नङामोन। एयार मार्शल ए.के. भारतीया ऑपरेशन सिंदूरनि समाव भारतारि अख्रां सान्थ्रिनि गेजेरजों पाकिस्तानी जायगाफोरखौ थांखिनानै गावख्रुबनायनि मोनसे आबुं सावगारि दिन्थिदों आरो पाकिस्तानी गासिबो नंखाय दाबिफोर दैखांनायफोरखौ सैथो नङै फोरमान खालामदों। दोस्तों, हमारी लड़ाई आतंकवाद और आतंकवादियों के खिलाफ थी, इसलिए 7 मई को हमने केवल आतंकवादी ठिकानों पर ही हमला किया था। पर अफसोस इस बात का है कि पाकिस्तानी सेना ने आतंकवादियों का साथ देना उचित समझा और इस लड़ाई को अपनी लड़ाई बना ली। इस परिस्थिति में हमारी जवाबी कार्यवाही अत्यंत आवश्यक थी और इसमें उनका जो भी नुकसान हुआ वे खुद इसके लिए जिम्मेदार हैं। हमारी तरफ से हमारी एयर डिफेंस सिस्टम्स देश के लिए दीवार की तरह खड़ी थी। I had already shared some details about the targets engaged by the Indian Air Force. The composite picture of the Indian Air Force targeting so far is now shown on the screen. As you can see, we have targeted the length and breadth of the adversary. I'm sure most of you would have already seen the effect of these strikes on ground, courtesy the large number of videos and photographs being circulated in the media. A few representative examples from the open source are now being shown to you on the screen. In fact, 2 of them. This is a strike on the Noor Khan Air Base. And you can see the effect. I'm sure most of you have seen the video. I have also picked it up from your sources only. And this is the aftermath of our strike at Rahim Yar Khan Air Base. You can see the massive crater that it has left on its runway.